Langsung manikok, eba kema welcome speech nargana sini PPDC langsung manikok narang bagai ambai. Tarsa, Juliano, Totono, and Lamsogo, I welcome all of you in this August Purnai, Sri Anando Deborma, Tai. Ananto Deborma Manjaka Tini Chinoro Chini ICA Sports and Yacht Chini Belaikana Energetic Chini Boromanang Suhel Deborma Manjak Pagaro Chini Korongnoi MLA Boromorang Juk Sopna Deborma Tai Boromorang Biswajit Koloi Manjaka Chini Belaike Pangrang Chini Boromorang MBC Chini Ganesh Deborma Tai Oro Korongnoi ex-EM Senior Leader Chini Boromorang Chandrodoi Rupini Tai Korupsa Romani Deborma Oro tabe Manjak Paika Chini social activities Borogo Haino Tirini mo Jorao Kanlai mong Chumlai mong Resamong Musumong not to you Abono o history no repeat Khaye Tumunai one of the best Chini leader
পবিত্র ভক্তি জমাতিয়া মণিহার দেববর্মা তাই ওরা আসুকজাক চিনি অফিসিয়াল এডিশনাল সিও তাই চিনি ওরা তাই খরকসাদর খাসিগো নুখনা প্রদীপ বাবু তাই ওরা পিও তঙ্গ তাই ওরা চিনি যত অফিসার্স ইঞ্জিনিয়ার্স কক থুমनाय रक गोबांमा स्कुलनि इयाखेबा अरत सेबखाय तंनाय रक दिनैनि हय अहाय सालो हायं हा कतर बरक बुसारमनि सालनो पालायलायनायनि बागै आचुक बासालाय खमलंनो मोसांग्रि फायनाय रंनोबो पाइपलाया नाना हामाय मारो तावनि बागै तिनि सिंह सालो अरब पालायलाय दं तिनि सिंह जागा सिमिया तिनि जदि नायनायखा हांखाय साउथ आफ्रिकानि सिमि चेंगै सारा पृथिबीनि जत जागायावनो कोटी कोटी चिनि जारा इंडिजिनियास रक बरक तिनिनि अ सालो वर्ल्ड इंडिजिनियास डे पालायलाय बनि बागै जों बहामा हायखायनो तिप्रा हास्ताव गोबांमा गोरों जागाव सुरु जों सिमिया गोरों जागाव माइकाय तिनि बरफ दफाराव पालायलाय दं बनि बागै जों तिनियाव थीम बसायमाखा चिनी प्रदीप बाबू साका जेकुनु अधिकार आदाय खायनायनि थाखाय स्ट्रागल नांगौ चबा सारा किफिली मानिया अमाहाय खायनो जरा कायसाव चिनी कानमुं कमाय थांखा रिसा कमाखा रिगनाय कमाखा निनि सामुं नंमुं कमाय थांखा तिनि बाय सायथां हांखाय 40-50 बोसोरनि सिगां तिनि अमाहायके स्ट्रागल खायै तिनि अ जागा फाय सफायजा जों अबनो रङै मानारनाय अबनो मा सेकमाया ताई बसे तब मॉडर्न टेक्नोलॉजी हो ताई बसे जों ताई काहाम खायै जों सामुं मा थांनाय विशेष कायचिनि स्टूडेंट रक विशेष कायचिनि जारा यट ताव जारा फान गोनां रक हा ताई दफानि बागै ताई चिनि बाहाय कायचों आत्मनियंत्रण ए जो अधिकारनि बागै भाषानि बागै कालचारनि बागै लेन्डनि बागै जत्तनि बागैनो चिनि चबा थागियाखौ गोबां मानो चिनि मानथाय दंखौ अबनो तुइ जों चबा ख्लायमा थानाय आबनि बागैनो दिनै वर्ल्ड इंडिजिनियास डे जों सिरिजानो नांगौ जों दिनै आरो शुद्ध कक बरक सानाया लुसाइ सिमिया रियां काइपें सिमिया 19 दफा सिमिया दिनै जत्त भारतनि हाकथर भारतनि बररब जोंनो सायमानो जे तिनि मसाल बरनि बागै बेलाय खेनो नांकुमानि साल अम बिसि ब्रुम न 9 आगस्ट ब किफिली न तंनाय बरंस जों ताइबो कतर खायै म हायकै जों प्रोग्राम रक खायमा खांखाय जों चिनि थिनांगौ चिनि जारा फायनाय रंनो चिनि नेक्स्ट जेनेरेशन रंनो जों फंगै गलांखाय बरगो अबनो